5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोनसे आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ मोननो हायाखै, नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना मा खालामबाथाय बे PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअ'आव जोङो बिनि डिटेल्सनि बागै सावरायगोन आरो जाय बिथांमोना PM किसानखौ गोदानै एप्लाइ खालामनो सानदों, नोंथांमोना बोरै PM किसानखौ गोदानै एप्लाइ बानायनो बेनि सायावबो सावरायगोन। गिबियावनो जाय बिथांमोना मैया दाख्लैबावैसो सोनाय PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ जाय बिथांमोना मोननो हायाखै, नोंथांमोना नोंथांनि स्टेटासखौ बेबायदि चेक खालामनांगोन। नोंथांनि लेन्ड सिडिंआ बेबायदि येस जानांगोन आरो EKYC बेयो येस जानांगोन आरो नैबे आदार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास बियो बेबायदि एस खिथिनांगोन। बे मोनथाम जुदि स्टेपआ नैबे मोनथाम स्टेपआ जुदि बेबायदि राइट सिन गोथांजों एस खिथिदों, अब्ला नोंथांनियाव फैसाया हाबदों आरो जायनि स्टेटासा बेयाव न' खिथिदों गोजासिन जों बेयाव न' लिरना होगोन, बिथांमोननि राङा हाबाखै। नोंथांमोना जुदि नैबे लेन्ड सिडिंआ जुदि नोंथांनियाव न' जानानै दंबा, नोंथाङा बेखौ एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथाङा बेनि बागै खौरां लानांगोन आरो EKYC स्टेटासा जुदि बियो न' जानानै दंब्ला, नोंथाङा बेखौ CSC सेन्टाराव थांनानै नोंथाङा EKYC आखाइनि फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा बेखौ थिग बानायनो हागोन। आरो नैबे आदार बेंक एकाउन्ट सिडिं स्टेटास, गोबां खेथियकफोरनि प्रब्लेमा बे मोनसेल' जादों। गोबां मानसिफोरानो बुंहरदों राङा हाबाखै होननानै। नैबे आदार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास बियो येस जानांगोन, अब्लासो बेयो आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक आरो नैबेबायदि येस जानांगोन, अब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। नैबे मेन इम्परटेन्ट बुस्थुआ बेनो जाहैबाय आदार बेंक एकाउन्ट सिडिं, बेखौ DBT बुङो। गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै नोंथांनि बेंक एकाउन्टआव रांखौ सोआ। नैबे DBT आदार बेंक एकाउन्ट सिडिं, आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन, अब्लासो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि PM किसाननिल' नङा, जिखि जाया नोंथाङा स्किमाव मानो नोंथाङा नैबे DBTआ लिंक जायोब्लाथाय नोंथाङा बेनि स्किमनि रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि मोनथाम स्टेपखौ नोंथाङा चेक बानायना नायबानो जाबाय। गावबा गावनि मबाइल फनावनो बेखौ इजियावनो हायो। आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायदों आरो नोंथांमोना बेसेबां किस्ति नोंथाङा दासिम मोनखो बेखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों 15 किस्ति। नैबे आंनि नोंथाङा बेबायदि बेसेबां किस्ति नोंथाङा मोननो हाखो बेयाव चेक खालामनानै बेयाव नायजागोन। दानिया जोङो मिथिबाय जाय बिथांमोना रांखौ मोननो हायाखै, नोंथांमोना बेखौ थाबैनो चेक बानायनानै नोंथाङा 17 इन्स्टलमेन्टआव रांखौ मोनहैनो हागोन। जाय बिथांमोना थालांबाय रां मोननो हायाखै, दानिया जोङो नायगोन नोंथांमोना PM किसानखौ गोदानै एप्लाइ खालामनो सानदोंब्ला नोंथाङा हागोन ना हाया, जोङो बेनि डिटेल्सखौ जोङो नायदिनि। जाय बिथांमोना PM किसानखौ गोदानै एप्लाइ खालामनो सानदों, नोंथांमोना दाबो हागोन। बेनि एप्लाइआ कन्टिनिउ सोलिबाय दं। नोंथांमोना नैबे निउ फार्मार रेजिस्ट्रेसन, नोंथाङा बेयाव थुनानै नोंथाङा जुदि मबाइल फनजों रोङोब्ला, आङो बेनि सायाव भिडिअ बानायखानानै दोनदों। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा बेखौ नायनानै इजियावनो बानायनो हागोन। आरो नोंथाङा जुदि मबाइल फनजों रोङा, नोंथाङा CSC सेन्टाराव भिजिट खालामनांगोन। सिम्पोल बेयाव नोंथांनि हानि लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटखौ गोनांथि जागोन। नोंनि आधार कार्ड, मबाइल नाम्बार लिंक थानाय बेखिनि डाटाखौ नोंथाङा लानानै नोंथाङा आधार सेन्टार नङाबा मबाइल फननि मददावबो नोंथाङा बानायनो हागोन। आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदोंमोन PM किसानखौ, नोंथांमोना मोनसे खामानियाव चेक खालामनानै नायजाबावगोन। आङो बेनि सायावबो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। नोंथांमोना स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार, नोंथाङा बेयाव थुनानै जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना नैबेयाव आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जादोंना जायाखै डिस्ट्रिक्ट लेभेलाव नोंथाङा बेखौ इजियावनो नायनानै लानो हागोन। एप्रुभ लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबासो नोंथांनि PM किसाननि राङा हाबो। नोंथाङा बेखौ थाबैनो खालामना नायबानो जाबाय। जाय बिथांमोना रां हाबाखै, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।